खुलुमबाय गासैबो आर'नाइ रादाब निउस नायगिरि नोंथांमोनखौ बे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे रौता टाउननि ससे फैनानै मोनसे बालिसिया होननाय गामियाव दिनै बिथांमोना सानसेनि हाबाफारि लादों। बे हाबाफारियानो जाहैबाय आरबि फिल्मनि मोनसे गोदान फिल्म किटेर प्रडाक्शन जिखिनि देखायनो थांदों बिथांमोना बेजों लोगोसे आरो फावखुंग्रि एक्टर एक्ट्रिसफोरखौबो वेलकाम खालामदों होनना बुंदों। स' जों फै जों बिथांमोननिफ्राय जों आबुनि बिथोन लादिनि जोङो फिल्माव नुबाय थायो बा एलबामाव नुबाय थायो जोंनि बर' हारिनिनो फावखुंग्रि लोगोसे मेथाइ खनगिरि बिथांमोनखौबो हांख्रायनाय जादों। जोङो सिगांनिफ्रायनो मुंदांखा जोंनि बर'निनो सुनिल सुक्ति होनना बुङो जोङो जायखौ बेखौनो बे हिसाबै सिनायो। आदा राजिब लोगोसे गसाइगावनिफ्राय आदा राजश्री बिथाङा फैगोन आरो जोंनि उदालगुरिनो जाखांफुनाय नेरसोन बर' आरो फावखुंग्रि महरै दङ जोंहा अनसुमै, मिथिंगा नार्जारि, लिना, जेनिफार आरो जोंनि गेजेरावनो मेथाइ खनग्रा माखासे दंबावो। जोंनि ओनसोलनिनो जाखांफुनाय मेथाइ लिरगिरि, मेथाइ मोजां खनगिरि, जोंनि बर' हारियाव दायो जाखांफुनाय मेथाइ खनगिरि बयजोंबो सिनायजानाय बिथां सोमखोर दैमारि आरो इलिसा बर', नितामनि बर' आरो दंबावो बयजोंबो सिनायजानाय गिताश्री रामसियारि। बिथांमोना बे किटेर सावथुन दिन्थिनायनि सिगां जोंहा बेखेवगिरि बेखेवनायनि उनाव बिथांमोना गावसोरनि दिन्थिफुंनायखौ दिन्थिफुंगोन। बेखायनो गासै रायजो राजा नोंथांमोनखौ लोब लोबै फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ नायफैगोन होननानै खावलायहरनाय थाबाय। लोगोसे जोंनि बे दिन्थिफुंनाया ओरैनो नङा, जों एलबाम बा बहाबा फिल्मफोरावल' नुबाय थायो, नाथाय जोंनि गेजेराव लाबोनानै बयनि रायजो राजानि सिगाङाव दिन्थिलायनानै सिनायथि होनो लुगैदों जोङो। आरो सोरबा जोंनि ओनसोलाव सोरबा गोसो गुदुं दंब्लाबो जोंनि हारिमुआव गोसो गुदुं दङब्ला बिथांमोनाबो बिथांमोननि पारफरमेन्सखौ नायनानै जाहाथे सोलोङो आरो सोलोंनो गोसो जायो, बेखौनो जों थांखि लानानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। गोजोन्थों। जों एसे बेबस्था लादों टिकेट लानायनि, मानोना जोंहा गोबां खरसा जादों। पेन्डेल बानायनाय, स्टेज बानायनाय, साउन्ड लाबोनाय, बहुद मानसि बुथुमना खामानि मावनांगौ जादों। जोंनि गेजेरावबो गोजान गोजाननिफ्राय मानसिफोरा फैनानै मावफैनो हाया, बेखायनो जों एसे रायजोफोरनिफ्राय टिकेट लानाय जादों अनसुंथाइ महरै। बेखौ जों ओमफ्राय लकेसन खिथानो जोंहा नैबे दिनैनि हाबाफारिया बालिसिया गियान'दय क्लाब एन्ड लाइब्रेरिनि फोथाराव गेलेग्रा फोथाराव जादों। बेखौ मोनफैनो थाखाय जोंहा नै रौता सारिथिंनिफ्राय उदालगुरिसिमनिफ्राय फैनानै रौता सारिल मोनोब्ला जोंहा हागजेर जयभद्र हागजेर मेमरियेल हाइ स्कुल दङ, बिनि माथावरिथिं ओरै बर' बाजार फैनाय, बेर'ज फैनाय बिथिं फैबानो सिदा फैबानो मथा मथि 1.5 किल'मिटारसो फैबानो बेखौ मोनफैगोन। लोगोसे नैबे माजबाद अरांथिंनिफ्राय जुदि फैयोब्ला हाटखला मोनोब्ला ओरै नर्थ इस्ट स्कुल दङ, ओरै फैबानो 1.5 किल'मिटार बिथिंबो होमबानो मोनफैगोन डाइरेक्टयै। जुदि लोगोसे बिथिं बर' बाजारथिं फैयोब्ला जोंथ' ओरै बयबो सिनायखायोसै, बेखायनो बयखौबो खावलायदों जाहाथे अननानै बयबो लोब लोब फैनानै जोंनि बे हाबाफारिखौ हेफाजाब होफैयो।